जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय आङो दाख्लैबावै लाखपति दिदि सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता स्किमनि मोनसे सार्भे लिस्ट 10,000 रांनि सार्भे लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना बोरै नोंथांनि गावबागावनि मबाइल फनजोंनो नोंथाङा बेखौ बोरै बहननानै लानो हायो, आङो बेखौ दाख्लैनि भिडिअआव नोंथांमोननो देखायदोंमोन। नाथाय गोबां कमेन्ट बानायदों क'क्राझार, चिरां, उदालगुरि गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नागिरना मोनाखै होननानै कमेन्ट बानायदों। आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बोरै नागिरगोन बेखौ खिथागोन। लोगोसे गोबां कनफिउस जानो हागौ मानसिफोरा। नोंथांनि ग्रुपआव 10 जन मेम्बार दङ। बे 10 जननि मादाव बबेबा जादों सानै, बबेबा साब्रै जादों, बा सासे थालांदों, बेफोरबायदि गोबां थालांदों। बे थालांनाय मेम्बारफोरा बे 10,000 रांखौ मोननो हागोन ना हाया, नोंथाङा बेखौ बोरै मिथिगोन, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, बेनि क्लियारिफिकेसनखौ आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव होगोन। नोंथाङा गोनो गोथो जादों जानो हागौ, बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो रोखायै फोरमायनानै होगोन भिडिअनि जोबनायथिं। जाय बिथांमोना बे सार्भेयाव थालांदों, मानि थाखाय थालांदों, बेखौबो आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानानै होगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नागिरगोन जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ दाख्लै नागिरना मोनाखै होनदों। बेनि आङो मोनसे नैबे भिडिअनि जोहै नोंथांमोननो आरो फिन खेबसेबाव देखायबावनो नागिरदों। नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बोरै नागिरनो। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांग्रोनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा नैबे लाखपति बायदेव लिस्ट आसाम, जाय बिथांमोना नागिरनानै मोनाखै, दाख्लैनि भिडिअआव गोबां कमेन्ट बानायदों, बेनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबेखौ खोन्थाबावनो नागिरदों प्रसेसखौ। नोंथाङा गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सार्भे लिस्टखौ बोरै नागिरनानै बहननो। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों लाखपति दिदि मनिटरिं रिपर्ट, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होदों, नोंथाङा बे लिंकआव थुनानै होबानो डाइरेक्टयै नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नोंथाङा चेक बानायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव गोबां नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम नुनो मोन्दों। नैबेयाव नोंथाङा डिस्ट्रिक्टनि नामाव नैबेयाव मोनजिल' डिस्ट्रिक्ट होना दोनदों। नाथाय नोंथाङा नैबेयाव आङो कमेन्टआव खोन्थाहरखादोंमोन, नैबेयाव 1, 2, 3, 4 नैबेयाव आसामनि गासैबो डिस्ट्रिक्टआनो नुजोबो। बेयाव नोंथाङा नैबे 1आव नैबेयाव 10था नैबेयाव डिस्ट्रिक्ट दङ। नोंथाङा नैबेयाव 2आव क्लिक खालामना होबाथाय नैबेयाव बाखि थानाय डिस्ट्रिक्टफोरा बेयाव फैगोन। आरो जुदि नोंथाङा बेयावबो मोनाबाथाय नोंथाङा नैबे 3आव नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामना होनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्टफोरखौ नुनो मोनगोन। आरो नैबे 3आवबो जुदि नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नुवाखै, अब्ला नोंथाङा नैबे 4आव नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव आसामनि गासैबो डिस्ट्रिक्टनि लिस्टआनो फैदों। नोंथाङा नैबे 1, 2, 3, 4 नोंथाङा बे मोनब्रै अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नागिरना लानो हागोन। दानिया जोङो नैबेयाव नोंथांनि गावबागावनि डिस्ट्रिक्टआव बेयाव क्लिक खालामनांगोन। नोंथांनि गावबागावनि सार्भे लिस्ट बेखौ नागिरनो थाखाय जों दानिया मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक बानायबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लगनि नामखौ नोंथाङा नैबेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव मोनसे ब्लगनि नामखौ क्लिक बानायबाय। जास्ट आं बेखौ कनफिउस जानायफोरनि थाखाय बानायफिननाय जादों। जों दानिया नैबे गावबागावनि ब्लगाव जोङो क्लिक बानायबाय। बेबायदि दानिया नोंथाङा गावबागावनि VCDC, बेखौ ग्राम पन्सायत बुङो, नोंथाङा बे ग्राम पन्सायतआव बेबायदि क्लिक बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। ग्राम पन्सायतआव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया नैबेयाव नोंथांनि भिलेजखौ नुदों। बेयाव भिलेजाव नोंथांनियाव मोनसे क्लिक बानायनांगोन। जों दानिया मोनसे भिलेजाव बेयाव क्लिक बानायनानै होबाय। भिलेजाव थुनानै नोंथाङा गावबागावनि भिलेजाव गावबागावनि ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। नोंथाङा गावबागावनि ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। आरो नोंथांनि ग्रुपआव खैजोन मेम्बार दं, नैबेयाव 10 जन बेयाव मेम्बार दं। 10 जननि मादाव नैबेयाव 10 जनाबो बेयाव सार्भे जादों, बेयाव 100% जादों। नाथाय नैबेयाव मोनसेयाव नैबे ग्रुपआव 10 जन दं, 10 जननि मादाव नैबेयाव सासे थालांदों, नैबेयाव 90% जादों। आरो नैबे 3 नाम्बाराव बेयाव 12 जन ग्रुप दं, नैबेयाव 9 जनाल' जादों, नैबेयाव 75% जादों, बेयाव गोबां मानसि थालांदों। आरो नैबे 4 नाम्बाराव नैबे मोनसे ग्रुपआव नैबेयाव 7 दं, नैबेयाव 7बो सार्भे जादों। आरो नैबेयाव 100% बेयाव बेबायदि पार्सेन्टखौ खुथिदों सार्भेनि। नैबे थालांनाय जाय बिथांमोनहा सार्भे बानायजायाखै,
बिथांमोना गोबां कनफिउसन जानो हागौ सोरनिया थालांखो सोरनिया मा जाखो नोंथाङा बेयाव जेबो सिन्था खालामनो गोनां खोथा गैया नोंथांनि ग्रुपआव गोदानै मेम्बार सोसनदों मेम्बार सोलायदों बेबायदि जानो हागौ नाथाय नोंथांनियाव नैबे अनलाइन डाटायाव नोंथांनियाव लिस्टआ बेयाव एड बानाय जायाखै जानो हागौ बेनि थाखायनो बेबायदि पार्सेन्टआ बेयाव खिथिदों बे भिअ'नि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननि आखायाव नोंथांनि डाटाया जमा थानो हागौ नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो गोनां खोथा गैया नोंथांमोना रांखौ मोनगोन नोंथाङा फिन नायफिननांगोन नोंथांनि लिस्टआ एड जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै नायनो जोङो दानिया बेखौ नायदिनि नोंथाङा नैबे सार्भे बानायजायाब्लाबो नोंथाङा रांखौ मोनगोन बेयाव नोंथांनि गासैबो डाटाया अकेबा नोंथांनि बेंक एकाउन्ट आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन आरो नोंथांनि फर्म गथायनाया जुदि मोजाङै जादोंब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन नैबे सार्भे बानायनायाव बेबायदि खोथैदोंब्लाबो नोंथांनि अनलाइन डाटाया एड जायाखै जानो हागौ पर्टेलाव बेनि थाखायनो बेबायदि खोथैदों जानो हागौ बेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ'नियाव नोंथाङा बेखौ खौरां लाबानो जाबाय दानिया नोंथाङा गावबा गावनि डाटाखौ नोंथांनि अनलाइनाव एड जाना जायाखै बेखौ बोरै नायनो जों दानिया बेखौ नायदिनि गिबियावनो नोंथाङा गावबा गावनि डाटाखौ अनलाइनाव एड जादोंना जायाखै जाय बिथांमोना मेम्बार सोसनदों सोलायदों नोंथांमोना बेबायदि एड्रेस सोलायदों बेबायदि प्रब्लेमनि थाखायनो बेफोरबायदि पार्सेन्टआ खोथैदों नङाबाथ' नोंथांनियाव खैजोन मेम्बार 10 जन मेम्बारनि मादाव 10 जनाबो नोंथांनिया सार्भे जाजोबनांगौमोन बेनि थाखायनो जाय बिथांमोननिया अनलाइनाव सोसनजादों नोंथांमोननिया सार्भेया जादों नोंथाङा गावबा गावनि लिस्टखौ गोदान सोसननायफोरा लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नैबे सेल्फ हेल्प नैबे SHG रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन जोङो दानिया बेयाव क्लिक बानायना होनोसै बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखानाय जादों नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नोंथाङा पेजाव थांनानै नायनो हागोन दानिया नोंथाङा गावबा गावनि स्टेटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन जोङो बेयाव आसामाव क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन जोङो नैबे मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा गावबा गावनि ब्लगआव बेबायदि ब्लग थागोन नोंथाङा गावबा गावनि ब्लगआव क्लिक बानायनांगोन आङो बेयाव मोनसे ब्लगआव क्लिक बानायनानै होबाय दानिया नोंथांनि बेयाव ग्राम पन्सायत बेखौ PCDC बुङो नोंथांनि PCDCआव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भिलेजनि नाम नोंथाङा गामिनि नामखौ नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन जोङो बेयाव मोनसे गामिनि नामाव क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ग्रुपनि नाम नोंथांनि गामियाव बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम दं नैबेयाव श' जागोन नोंथाङा बे ग्रुपनि नामाव क्लिक खालामनांगोन आं हमना ला नैबे मोनसे ग्रुपआव आं क्लिक बानायनानै होबाय दानिया नोंथाङा गावबा गावनि नैबेयाव नायनानै लानो हागोन नोंथांनि ग्रुपनि नैबेयाव डाटाया बेबायदि ओंखारनानै फैगोन नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेट नोंथांनि डिस्ट्रिक्ट नोंथांनि ब्लक नोंथांनि ग्राम पन्सायत नोंथांनि नैबेयाव भिलेज नैबेयाव ग्रुपनि नाम बेबायदि नोंथाङा क्लिक बानायनांगोन लोगोसे नोंथाङा बेयाव नोंथांनि ग्रुपनि गासैबो इनफरमेसनखौ नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय नोंथांनि नामा नैबे ग्रुपआव एड जादोंना जायाखै नोंथांनि नैबेयाव मेम्बारनि कड थागोन मेम्बारनि नाम थागोन फादार हासबेन्ड नाम थागोन जेन्डारनि नाम थागोन ससियेल केटेगरि थागोन नैबेयाव डिसेबिलिटि रिलिजन नैबेयाव कार्डनि APL BPL कार्डनि केटेगरि थागोन नैबेयाव PIP केटेगरि थागोन नोंथाङा बेबायदि गावबा गावनि नामा गोदानै सोसननाय मेम्बार एड खालामनायफोरा बेबायदि एड जानानै दंना गैया नोंथाङा बेखौ चेक बानायबानो जाबाय जुदि बेयाव एड बानाय जायाखै दासिमबो नोंथांनि नामा नैबे अनलाइननि डाटायाव अब्ला नोंथांनिया सार्भेयाव ओंखाराखै बेनि थाखायनो गोबां मानसिनिया सार्भेयाव ओंखाराखै नोंथांमोना सिन्था खालामनाङा बेयो नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ'नि आखायाव दं नोंथांमोननि गासैबो डाटाया अकेबा नोंथांमोना रांखौ मोननो हागोन नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ